दिनै बेरगावआव ब्रैथि इन्दि सान फालिदों। बिटिआरनि सेरिकालचार बिफाननि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों ब्रैथि इन्दि सान फालिदों। बिटिआर रेशम बिफाननि सामलायगिरि अन्जन चक्रवर्तीनि दैदेननाय मेलाव सेरिकालचार बिफाननि अएसडि डक्टर जुगेश देउरी, बिगियानी डक्टर कार्तिक नेउव, डक्टर राजीव मुंशी, बिद्युतनाथ चौधुरी, बिटिसिनि सेक्रेटारियेट टिकान्ड हाजरिका मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बाहागो लादों। बे मेहेरगोनां मेलावनो गासै 10 इन्दि एम्फौ फिसिग्रा आबादारिफोरनो सरकारनिफ्राय 5,000 रां अनसुंथाइ होनायजों लोगोसे गांफा गांफायै मान बिलाइ आरो आर'नाइजों बरायनाय जायो। खुलुमबाय। दिनै इन्दि दिबसनि ब्रैथि बोसोरनि 1 मे जोङो बोसोरफ्रामबो 1 मेआव जोङो इन्दि दिबस फालियो। दिनै बोसोरब्रैयाव हाबफैबाय आरो एबार जोङो प्रथम बोसोरनै जों फालिनो हायाखैमोन कर'नानि थाखाय। थांनाय बोसोराव जोङो क'क्राझारनि बड'लेण्ड सिल्क पार्कआव जों बिराद गिदिरै फालिदों आरो दा मा बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे माबा लादोंना, गतिके बे इन्दि दिबसनि मेसेजखौ लासै लासैनो फेहेरनांगौ। गतिके जोङो क'क्राझारनिफ्राय ओंखारनानै गिबि खेबनि थाखाय जोङो बेखौ खुंनो थाखाय अदालगुरिनि भेरगावआव जों लादों एबार, आरो बे जाबाय ब्रैथि थम। आरो जों बेखौ दिनै 1 मेखौ मानो बासिदों? 1 मेआ जाबाय मोनसे सिगनिफिकेन्ट डे, बे वर्ल्डनि लेबार्स डे, श्रमिक दिबस, विश्व श्रमिक दिबस। आरो जोंनि माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ जों फालियो। मानो फालियो होनबाथाय बिथांनि जि हारि दानायनि सिमां, हारिखौ जौगानायनि सिमां, बिथांनि जिथु मार्गदर्शन, बेखौ लानानै जों आवगायलांनो थाखाय बिथांनि बे सिगनिफिकेन्ट डेखौ जों बेखौ लानानैनो बे इन्दि दिबसखौ फालिनो थाखाय थांखि लादों। आरो मोनसे आंबो बेखौ दाजाबफानो लुबैयो, जेखौनाखि मुगाया जेरैनाखि पृथिबि बिख्यात अखमावल' मोनो, थिग इन्दियाबो अखमावनो आरो बांसिन बे बड'लेण्ड ओनसोलावनो बांसिन जायो। आरो इन्दिखौ जोङो विश्व दरबाराव गायसननो थाखाय आंबो डक्टर जुगेश देउरीया जोबोद नाजाबोनानै बुहुद बिनि थाखाय आं स्टेपबो लादों। आरो बे दिना दिनै आंबो दाजाबफागोन ना थाया बे उननि खोथा। बे दिनैनि 1 मेआ बे आंनिबो जोनोम दिन, थारमाने बार्थडे। आं बेखौनो बुंदों, एरिया थारमाने बहुद दा जोङो माबा खालामनो हानाय लामायाव फैदों। जेरैहाय जों जोङो सिमुलु आलु होनना बुङो हारसायाव। सिमलाखौ जोङो प्रथम बे इन्दिनि थाखाय जोङो बहाय गायसनजेनदों। सिमलाखौ ओरैनो गायो आरो बुंनाय बायदि इन्दिखौ ओरैनोबो फिबोखायो, खिन्थु किसुमान बुस्थुफोरखौ जों जुदि दाजाबाब्ला बेखौ जोङो फेहेरनो थाखाय, बेखौ जों दावगाहोनो थाखाय जों हाया। बेनिखायनो जों किसुमानखौ दाजाबफा लादों। जेरैहाय जों बै सिमलाखौ लानाय लोगो लोगो दा जोङो जेनाखि खायफाया दा दान्दानिल' एम्फौ फियो, दा जों बेखौ एकदम लार्ज स्केलाव, जेरावनाखि 10 ग्रामल' फियोमोन, दा जोङो 500 ग्राम, 1 किल', 1000 ग्राम जों फिसिनो हानाय लार्ज स्केल रियारिं, बेखौबो प्रथम जोङो बिटिसियावनो गायसनजेनदों। लार्ज स्केल रियारिं, बे टपिअकाखौबो जों बहायनो गायसनजेनदों। बे माबाखौ लानानैनो प्रथम बहायनो स्पान मिल जाजेनदों बिटिसि ओनसोलाव। दा 2 स्पान मिल जागोन, 2 जागासिनो दं, 3 जागोन बहाय। आरो बेखौ लानानै इन्दिखौ लानानै जोङो सिल्क पार्क, बड'लेण्ड सिल्क पार्क क'क्राझाराव जों दादों। गतिके बेखौ गासैखौबो लानानै आरो बेखौ बांसिन मोनसे जांख्रिथाय लाबोनो थाखाय बड'लेण्ड सेरिकालचार मिसनबो जाफुंगासिनो दं, जेरावनाखि 50 जन थारमाने माबा लागोन बहाय, 50,000 थारमाने न'खरखौ बहाय थारमाने सरजाबदेरनो थाखाय बिदि थांखि लानाय जादों। बेफोरखौ जायोबाथाय निस्सय जागोन। आरो खोथाया जाहैबाय, आं बुहुद साइडखौनो माबा लादों, बेखौ थाल लादों। जेरैहाय जोंनि दानि बुंनाय बायदि, नोंथाङा बुंनाय बायदि इन्दिखौ बारा गुरुत्त' होआ होननानै। थारैनो होआमोन, दाबो होआ। बेनिखायनो आं सानदों मा, दा जायफोर जोंनि इन्दि एम्फौ फिसिग्रा होननानै जोङो गामिनि एसे बोरायदबनाय बिथांमोनासो इन्दि एम्फौ फिसियो होननानै साननाय दं। बेल' नङा, बे धारनाखौ सेफायनानै जोङो यं जेनेरेसन जायफ्रा शिक्षित, बिसोरबो जाहाथे बे खामानिखौ बजबना लानो हायो, बिदि लासैनो बे लामाजों थांनांगोन। आरो बेखौ लानो थाखाय बै सिमलाखौ लानानैनो जों मोनसे लार्ज स्केल, जेरावनाखि एखेलोगैनो जुदि
500 ग्राम 1000 लिंस फिसियोब्लाथाय 1 कुइन्टल फिथोब मोनगोन 5 कुइन्टल एम्फौ लाथा मोनगोन 5 कुइन्टल हासार मोनगोन बिदिहाय बेखौ लानानै जों मा खालामनो नागिरदों दा बेखौ बै एम्फौ लाथाखौ ओंख्रि बा जायालासिनोल' बेखौ जोङो पिउपा प्रसेसिं आरो बे जों थासिमला बेदर बेखौ जों रुनानैल' जायालासिनो बाय' इथानल प्लेन्ट बसायनायनिबो लामाखौ देखायदों अब्लासो जोंनि शिक्षित यं जेनेरेसना बेवहाय आवगायबोगोन সম্পূৰ্ণতঃ এৰি দিব আনুষ্ঠানিকভাৱে আমি প্ৰথমবাৰৰ কাৰণে ভেৰগাঁৱত উদযাপন কৰিছোঁ কাৰণ আগতে এনেকুৱা দিৱস উদযাপন কৰা নাই ইয়াৰ এটাই উদ্দেশ্য কেনেকৈ আমি এৰী শিল্পটো ৰাইজৰ ওচৰলৈ নিব পাৰোঁ অলৰেডি আমাৰ বহুত পলুপালক আছে এই ওদালগুৰি জিলাত প্ৰায় 11,000 পলুপালক আমাৰ ৰেশম শিল্পৰ লগত জড়িত আছে এৰী শিল্প আৰু আমি কেনেকৈ অধিক কৰিব পাৰোঁ অধিক উৎপাদন কৰিব পাৰোঁ সেইটো উদ্দেশ্য ৰাখি পেলাই আমি এইটো অকল এৰী দিৱস মানে এনেকুৱা নহয় যে অকল ভাষণতে আমি সমাপ্ত কৰিম এটা সজাগতা সভা প্লাছ কাৰিকৰী দিশত কেনেকৈ আগবঢ়াই নিব পাৰোঁ তো তাৰে এটা প্ৰচেষ্টা আৰু ইয়াৰে অংশ হিচাপে আমি আজি ভেৰগাঁৱত এইটো যিটো চতুৰ্থ এৰী দিৱস পালন কৰিলোঁ তাতে আমাৰ শ্ৰদ্ধাৰ ইয়াম ছাৰ আছে ইয়াম ছাৰৰ মানে তেখেতৰ যিটো অৰিহণা সেইটো মই মানে স্বীকাৰ কৰিবই লাগিব আৰু খুব বেছি ক'ব নোৱাৰোঁ ছাৰৰ বিষয়ে ছাৰে যিমান কষ্ট কৰিছে আমাৰ লগত এজন সাধাৰণ ব্যক্তিয়ে তেনেকুৱা কৰিব নোৱাৰে আচলতে বিভাগৰ উন্নতিৰ কাৰণে তাৰপিছত এইটো একচুৱেলি মই বড়োলেণ্ড ছেৰিকালচাৰ মিছনৰ কথাও অকণমান ক'লোঁ যে এইটো এনেকুৱা এটা অভিলাষী আঁচনি য'ত দেশৰ ভিতৰতে হয়তো এইটো এটা প্ৰথম এনেকুৱা কনভাৰ্জেন্স স্কিম এটা হ'ব য'ত 8টাকৈ ডিপাৰ্টমেণ্ট জড়িত হৈ আছে লাইক DC MSME DC হেণ্ডলুম মিনিষ্ট্ৰী অফ টেক্সটাইল চেণ্ট্ৰেল চিল্ক বৰ্ড ডোনাৰ মিনিষ্ট্ৰী NESSDC চ' আটাইবিলাক ডিপাৰ্টমেণ্ট লগ লাগি পেলাই আমাৰ এইটো আঁচনি আমি আৰম্ভ কৰিব ওলাইছোঁ ইতিমধ্যে বহুত ওপৰলৈ গ'ল বহুত মানে প্ৰচেচিং হৈ গ'ল এতিয়া চেংচনিং ষ্টেজত আছে চবেই আমাক হেৰি কৰিছে পজিটিভ দিছে কিন্তু জাষ্ট অকণমান ফৰ্মেলিটি আছে গতিকে সেইখিনি শেষ হ'লে এইটো চেংচন হ'লে মই আশা কৰিছোঁ অহা 3 মাহৰ ভিতৰত হয়তো আমি বড়োলেণ্ড ছেৰিকালচাৰ মিছনটো আমাৰ BTCত সফলভাৱে ৰূপায়ণ কৰিব পাৰিম আৰু এইটো এটা আনুষ্ঠানিকভাৱে মানে উন্মোচন কৰা হ'ব বস্তুটো ইনগ্ৰেশ্যন কৰা হ'ব আমাৰ অনাৰেবল চিফ ছাৰৰ দ্বাৰা গতিকে আমি এনেকুৱা অভিলাষী আঁচনি ল'বলৈ সাহ কৰিছোঁ একমাত্ৰ আমাৰ পলুপালকখিনিৰ যিটো সক্ৰিয়তা তেওঁলোকৰ যিটো ৰেশম শিল্পৰ লগত যেনেকৈ জড়িত হৈ আছে সেইটো বেছ কৰি পেলাই আমি তেওঁলোকৰ অৱদানৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিহে আমি এনেকুৱা ধৰণৰ আঁচনি ল'বলৈ বিচাৰিছোঁ আৰু ইয়াৰ লগতে আপোনালোকে দেখিছে আমাৰ যিটো আদৰ্শ পলুপালক আছে এইবাৰ জাষ্ট আৰম্ভণি হিচাপে প্ৰত্যেকটো মহকুমাৰ পৰা BTCৰ আমি এজন আদৰ্শ পলুপালকক মানে তেওঁলোকক স্বীকৃতি এটা প্ৰদান কৰিব বিচাৰিছোঁ য'ত 5,000 টকা কেছ এৱাৰ্ড লগতে চাৰ্টিফিকেট চাইটেশ্যন আৰু আমাৰ মমেণ্টো আৰ্নাই একোখন অন্য একো উদ্দেশ্য নাই 5,000 টকা তেওঁলোকৰ কাৰণে হয়তো বেছি নহ'ব পাৰে আমাৰ কাৰণে কিন্তু বহুত আমাৰ কাৰণে এইকাৰণে বহুত যে আমি এইটোৰ দ্বাৰা তেওঁলোকে ইমান কষ্ট কৰি আছে ইমান ত্যাগ স্বীকাৰ কৰি আছে সেইটো